हाग्रामानि भबिष्यता मा जागोन दा? इलेक्शननि सिगां क'क्राझाराव जा अस्त्र हमबाय, बे अस्त्र हमनायजों लोगोसे साद' दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमनो हादों। दा थारैनो हाग्रामाया जेलाव थांनो गोनां जामारसिगोन नामा? बै अस्त्रजों रिलेसन दङ होननानै NIA आरो CBI नि केस होनाय जादों। दाख्लैबावैसो क'क्राझाराव NIA नि 10 जन ना 12 जन मोनसे टीमा तदन्त खालामनो फैदोंमोन क'क्राझाराव सार्किट हाउसआव बिथांमोना थानानै BPF नि खायसे नेतापालि नेताफोरखौ तदन्त खालामदोंमोन होननानै खोनानो मोनदों। बै तदन्त खालामनायखौ गिनानै दिनै हाग्रामाया खारखोमानानै दङ होननानै खोनानो मोननाय जादों। आसाम प्रदेश कंग्रेसनि सभापति रिपुन बरा बिथाङा बेखौ निउसाव गावनो बुंदों। थारैनो जुदि तदन्तआ जुदि सঠিक भाबै जायोब्ला हाग्रामाया हमजामारगोन नामा? अब्ला मा जागोन? बिथाङाथ' जुदि हमजामारोब्ला हाग्रामा आरो जाय बेयाव दायनिगिरि बिसोर जुदि हमजामारोब्ला अब्ला BPF नि भबिष्यता मा जागोन? BPF आ जिर' जागोन। BPF नि एबा हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो दिनै BPF आ जोबस्रांनो थांगासिनो दं। जाय हाग्रामाया गावखौनो दन हिसाबै 17 बोसोर राजा महाराजाफोरबायदि बिटिआर ओनसोलाव दबदबायनानै सरकार खुंबोबाय। हाग्रामाया गावनि सरकार खुंनाय समाव गोबां गोरोन्थि खामानि मावदों। बेनिखायनो दिनै बे बेबस्था बिथाङा दिनै जेनबाय, सरकार दानो हायासै आरो दासिमबो बियो आंगा मांगा खालामनो नागिरबाय थायो। थारैनो हाग्रामाया जेलाव थांमारनो गोनां जानो हायो। जुलाइनि प्रथम सप्तायाव NIA फिन क'क्राझाराव फैफिननाय गोनां बाथ्रा, बेयाव गोबां तदन्त जागोन होननाय खोनांदों। थारैनो बर' रायजो राजाफोरा बारा गोबाव गैला। जुदि तदन्तआ मोजां जायोब्ला, हाग्रामाखौ दायनिगिरि मोनोब्ला, डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिथ' गोबां प्रुफ मोनदों होनना बुंदों हाग्रामानि बागै, अब्ला बिथाङा थारैनो जेलाव थांनो गोनां जामारसिगोन नामा? जेलाव थाङोब्ला बिथाङा गोलाव सम जेल जानो गोनां जागोन आरो जेल जानाया जायफोर करपसन खालामदों, जायफोर दायनिगिरि मावदों, बिसोर जेल जाखागोन। मानो होनोब्ला लालु प्रसादआ करपसन खालामनायनि थाखाय बोराय बैसोआव जेल जानो गोनां जादों। बेल' नङा, गोबां प्रुफ दङ जोंनि इन्डियाव। गोबां मिनिस्टार, चिफ मिनिस्टारफोरा जेलनि ओंखाम जानो गोनां जादों। P. चिदम्बरम, बयबो मिथियो, सेन्ट्रेल मिनिस्टार, बिथाङानो बोराय बैसोआव जेलाव थानो गोनां जादों। बेनि बागैबो गोबां सेन्ट्रेल मिनिस्टार दंबावो, नामफोरखौ बुंलायला, मिथिखायो। बेनिखायनो सঠিक भाबै जुदि तदन्तआ जायोब्ला थारैनो हाग्रामाया जेलाव थांनो गोनां जामारसिगोन। NIA बे जाबाय सेन्ट्रेलनि मोनसे एजेन्सि, नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि। बेनि आखायाव गोलैबाय माने नों राम रैखा गैला आरो। NIA आरो CBI बे मोननै एजेन्सियाव जुदि सोरबाफोर गोलैदोंब्ला राम रैखा गैला आरो हमजाखागोन। बेनिखायनो हाग्रामा आरो बिनि खायसे दायनिगिरिफोरा जुदि दाय मावमारदोंब्ला हमजानाया एकदम रोखा जानानै फैगासिनो दं। NIA फैगासिनो दं आरो क'क्राझाराव नै साननैसोनि गेजेराव। हाग्रामानि भबिष्यता जोबोर गाज्रि। दिनै बिथाङा खारखोमाना दङ होननाय खोनादों, गैमारा सागे खारखोमानानै थागोन बे।